आङो खुलुमबाय जिहेतु आंनि बुंनायनि आयदाया बेखौनो आं बुंनो सानदों जानि कन्डिशनखौ नुनो मोनदों खारन जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्राया बेनो जिहेतु जों नुनो मोनदों जे इउपिपिएल बिपिएफनि बाहेरै बिसोर जिहेतु मोननै पार्टिनि बाहेरै जिहेतु आं मोनसे रिजनाल पार्टि नांगौ होननायलाय बे पार्टिखौ अलरेडि आं दादों खारन बे पार्टिनि नामा जाबाय पाब्लिक रिलेसन पार्टि बे रिजनाल पार्टि गोबां मानसियानो बेखौ मिथिया जे रिजनाल पार्टि होननानै आरोखि पाब्लिक रिलेसन पार्टिखौ खारन आंनि नेतृत्वआव बेखौ जों पार्टि दानाय जाहैबाय डिसकास खालामनाय अलरेडि दा फैबाय थानाय बिसायख'थियाव 2024आव जों गमामायैनो जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाया रोखा जाखाबाय खारन गोबां जनगोष्ठीनि गेजेराव जों हाबनानै नायदों आरो सोंलु सोंनाय आरो पाब्लिकफ्रा बेखौनो मोनसे कमिटमेन्ट दं जे नोंथांनि पार्टिखौ लानानै जोङो जथेस्थ' जोङो आवगायगासिनो दं होननानै दा आंनि बुंनायनि खारना बेनो दिनै इउपिपिएल बिपिएफनि खेथ्रआव दा बे मोनसे जोबोद कन्डिसन गाज्रिखौ नुनो मोनदों थासारिखौ जे बिथांमोनहा हाजिरा सिस्टेम लानानैसो ओरैबा ओरै ज' जाय गिदिंगासिनो दं आरोखि खारन बिथांमोना गावसोरनो आं ग्राउन्ड लेभेलाव थांनानै नायबाय जे बिथांमोना एकदम थासारिया जोबोद गाज्रि दा गतिके आंनि बुंनाया दिनै बेखौनो आं बर' माहारि आरो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ मोनसेल' खावलायहरनो सानो जिहेतु दा नैबे थासारियाव नुनानै जे पाब्लिक रिलेसनशिप पार्टिखौ नोंथांमोना फैनानै जथेस्थ' जोंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आं गोजोननाय फैदों जे माखासे गोदान निउ जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो होनना बुङोब्ला दिनै इउपिपिएल बिपिएफआ मा सिस्टेमै बे पार्टिया बोरै फैया बेखौ आं बुंनो सानबाय गासिबो बुंनो थाङोबा फार्स्टआव बिसोर सात्र सन्तान खालामजोबनायजोबमोन सात्र संगठननिफ्राय बिसोर फैजोबनाय लिडारजोब खारन दुखु गोनां बाथ्राया बेनो जोंनि बर'फ्रा मोनसेल' एक्सेप्ट खालामनो रोंगौ नामा जे बिथांमोना सात्र सन्ताननिफ्राय फैयो बिसोरखौ लिडार मानियो नामा गमामायैनो बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा मोनसे मानो होनना बुङोबा सात्र संगठननिफ्राय फैयालासिनो सोरबा जेनुइन मोजां मानसियाबो मोजां लिडार जानो हायो बे डेम'क्रेसि बयहाबो मोनथाय दं राइट्स दं नङा होमबा दा बे खेथ्रआव आं बेखौल' बुंनो सानदों दिनैनि दिनाव ग्राउन्ड लेभेलाव जिहेतु जों साननानै नायदों इउपिपिएल बिपिएफआ रोखायै जेन बे 100% खाथां जेसेबांखि जयनिं खालामलाया माने खारन गुबुन गुबुन जाथिया बिथांमोनखौ मालाबाबो सापर्ट होआ नुदोंब्लाबो ओरैबायदि थासारियाव फैनाय नुदों जिहेतु 10 जन 5 जन 15 जन बेफोरबायदिल' जयनिं जादों खिन्थु जोंनि पार्टिनिफ्राय जों मालाबाबो जयनिं प्रग्राम बहुत खम देखायदों खिन्थु नेतृत्वबाबो जों लिडार डिसकास सावरायलायदों ग्राउन्ड फ्ल'राव मा जादों बिनि उनावसो जोङो स्टाडि खालामनानैसो जों मिडियाआव ओंखारो दा बे खेथ्रआव आं ओंखायनो बुंनो सानदों दिनैनि दिनाव जों फैबाय थानाय 2024आव देरहानाया बे रोखाखा इउपिपिएल बिपिएफ दा हाग्रामानि नेतृत्वआव जे बिपिएफआ 17 बोसोर सालायनानै थांबाय बिथांनि आमोलावबो 10 बोसोर बा 15 बोसोर एबा जोंनि सानसुमा खुंगुर बसुमतारी आदाया बिथाङाबो जिहेतु एमपि खालामनायनि गेजेराव बिथांनि जेला खामानि मावबाय थानाय टाइमाव बिथांखौ बुंदों प्रटेक्टा जनगोष्ठीफ्रा जे बिथाङा थाइसेबो एमपि फान्डनिफ्राय खामानि मावनो हायाखै दिनैसिमबो नुवाखै होनबा जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिनि उनाव हिरा सरनायाव फ्रड थगायसुला बायदि बिथाङाबो अना बर' दानानै बिथाङाबो 10 बोसोर पाब्लिकखौ सोबख'ना थांदों बिथांनि एमपि फान्डआबो थाइसेबो गैया दा गतिके फैबाय थानाय दिनाव जोंखौ इउपिपिएल बिपिएफखौ मालाबा फोथायनो हाला ओंखायनो बिनि बादै जोङो मोजां पार्टि जुदि फैयोब्ला जे रिजनाल पार्टिफ्रा जथेस्थ' जोङो मिलायनानै बे रिजनाल पार्टिजों मावनानै दांनानै जागोन होन्दों आरो मोनसे खोथाखौ बुंदों आं जेला गुरखा सम्प्रदायनि मानसिजों रायलायदों आरो राजबंशी मानसिजों आदिबासिनियाव बिथांमोनहा बुंदों नोंगौ रिजनाल पार्टिनि बाहेरै बे 6 सिडुल एरियायाव नोंथांमोननि जनगोष्ठी बा जोंनि जनगोष्ठीयाबो होनानै जेबो लाब गैया जे नेशनेल पार्टिनि थाखाय दा गतिके गमामायैनो आं देरहानायखौ जोंनि पार्टिखौ रोखा नुहुरदों जिहेतु आंनि नेतृत्वआव बे पार्टिया जेरैखि जाया मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो आं सानो जोङो रक्षना बेखना खालामनो थाखाय दिनै बिजेपिया जुदि बिटिसिआव हाबोब्ला अब्ला जोंनि 6 सिडुलआ जोबस्रांबाय आंनि सोंलु सेथिया जाबाय सेथि नाम्बार 1आ जाहैदों दिनै आं बुङो हेमन्त बिश्व शर्माजों दिनै हेमन्त बिश्व शर्माजों दिनै इउपिपिएल बिपिएफनिफ्राय सासेबो लिडार गैया जे चेलेन्ज खालामनो हानाय जुदि हेमन्त बिश्व शर्माजों जुदि सोरबा सासे इउपिपिएलनिफ्राय बिपिएफनि सासे नामखौ आंनि सिङाव थिसननो हायोब्ला बिथांमोना जुदि माबा चिफ मिनिस्टारनि एगेन्स्टै जुदि एलिगेसन लाबोनो हायोब्ला आं सारा जोंनि राजनितिखौ गारगोन मानो होनना बुङोब्ला आं दिनै बेखौ स्पष्ट खोथा मोनदों इउपिपिएल मानिबो बिजेपि टिम आरो बिपिएफ मानिबो बिजेपि टिम बे स्पष्ट खोथा बे थासारिया थार रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा जोंनि माखासे मानसिफ्रा गोबाङैनो दासिमबो मिथिया बिपिएफआ बिजेपि नङा होननानै इउपिपिएलआथ' इउपिपिएल बिजेपिखा आरो लोगोसे जिएसपि हिराचरनि बिथांनाबो बिजेपि टिमखा दा मोनथाम पार्टिया बिजेपि टिमखा ओंखायनो गतिके आं बेखौल' होनदों जोङो जोंनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो थाखाय रिजनाल पार्टिखौ स्ट्रं खालामनो गोदान पार्टियाव नोंथांमोना जा हायो जोंनाव गोबां हेफाजाब मोनबाय जों बर' माहारिनिफ्राय खिन्थु नोंथांमोनाबो आरो फैबाव खारन फैगोन समाव इयुन जेनेरेसनखौ लानानैसो जों नैबे पार्टिखौ दादों खारन दिनैनि दिनाव हेमन्त बिश्व शर्मा बायदिखौ थोरसो गैयो इउपिपिएल बिपिएफनि माबाफ्रा लिडारफ्रा दम बिसोर साहस दङ हेमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्ट माबा मोनसे पइन्ट खोन्थालाय हाग्रामायानो जाया मानो प्रमटारानो जाया मानो सोरबा बिश्वजित आदार खिन्थु आं जिहेतु आंनि
जे रिपाब्लिक रिलेशनशिप पार्टी नेतृत्व आं बुङो सोर हेमेन्त बिश्व शर्माले आं चेलेन्ज खालामना बिथांखौ अपेन बुङो डिबेटआव जे बिथां बायदि एलिगेसन मानसिखौ आं चिफ मिनिस्टारखौ गिया दा जों बायदि मानसियासो बा सोरबा बायदि मानसिया जुदि साहस गोनां जाय मानसिया गावहा मोनसेबो मा होनोमोनलाय करपसन गैया बेफोरबायदि मानसियासो बेजों चेलेन्ज खालामनो हागोन आं दा बुङो हेमेन्त बिश्व शर्मानि गेजेराव खुनु इउपिपिएलनि लिडाराबो हेमेन्त बिश्व शर्मानि एगेन्स्ट जेबो बाथ्रा बुंनो हाया बा प्रमद बर' प्रमद बर'निफ्रायबो जेबो बाथ्रा बुंनो हाया हाग्रामायानो बुं बिथाङाबो हाया हाग्रामायाबो बेनो बिथांमोना चिफ मिनिस्टारनि खिथु खारफाग्रा मानसि ओंखायनो आं दिनै बर' जाथिखौनो बिसोर गासिबो लासिं खालामजोब्बाय आं दिनै बुंदों ओंखायनो बर' माहारिखौ दुखु मोननानै जे नोंथांमोना 6 सिडिउलखौ रैखा खालामनोब्ला आं बुंदों करपसन गैयै लिडार जों बायदि लिडारजों फैनांगौ आं बेखौ स्पष्ट खोथा बुंदों माखासे गोबाङैनो गोजोननाय बावहरदों आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जाय बिथांमोना जोंजों फैगासिनो दं फैया नङा फैबाय थानाय इयं जेनेरेसनखौ जों होबथानो थाखाय आं बुंदों दिनै इउपिपिएल बिपिएफ बिजेपि टिम मानि थाखाय बुंदों आं बेखौ बुंदों मोनसेल' सोंलु सोरबा रायजो राजा आइफा बिदा फंबायफोर बिथांमोननि पार्टिनिफ्राय सोरबा हेमेन्त बिश्व शर्माखौ एगेन्स्ट बुंनो हायोब्ला आं सारा जोंनि राजनितिखौ त्याग खालामगोन आं दिनै बुंदों आं बुंनायनि खारना बेनो दा बिथांमोना गावसोरखौ बुङो बिपिएफआव गोबां दाब दाब जायगायाव गिदिङो बिसोरो बिजेपिनि मानसियानो दा इउपिपिएलाथ' बिजेपिनि मानसिखा खिन्थु बाथ्राया बे नङा बाथ्राया जों आं बुंनो सानदों हाग्रामाबो बिजेपि टिम आरो माबायाबो मा होनोमोनलाय प्रमद बर'नाथ' बिजेपिखा इउपिपिएलनि एलायन्स आरो लोगोसे जिएसपिआबो दिनै बिजेपि टिम दा ओंखायनो आं बुंनायनि खारना बेनो जे जेखि जाया मानो रायजो राजायासो जों बुजिनांगोन खारन 6 सिडिउल जानोबा धंस जानानै थांगासिनो दं बिथांमोना मोननै पार्टियाव माब्लाबा बिसोर रैखा खालामनो हाया खारन हेमेन्त बिश्व शर्मानि जिहेतु पकेटाव थानाय मानसि बिसोर माब्लाबा साक्सेसफुल खालामनो हाया बर' जाथिनि थाखाय आं एसेखिनि बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों